आं बिराद मोजां मोनदों नोंखौ नुनानै मोजां मोनदों बिराद मानसिफोर दंलायो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बरोmonimix चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जोङो दा बर'बाजाराव दाका जानाय सावथुन नायनो फैदों बे मानसिफ्रा दङ बायदि गोजौआवसो दं नांफैयाबो ओइ दिरुं लानांगौमोन नांखाया सैथो औ एसेल' थान्दामोन आङो ओमफ्राय बैजों बार हाबबोदोंना एसे थान्दा सोरां मोनखौ लोगो मोनबाय एनि आदा लिसाबो दं रायज्लायगासिनो जाबाय जाबाय ना बाहागो लाफैनो हानाय जोंनि बर' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएशननि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे बाहागो लाफैनो हानाय मिरु आफादनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन बिथांमोनाबो जाहाथे मोजांनिफ्राय मोजांसिन बांसिन खामानि मावनो हायो जों बेनि थाखाय अरायबो सेफगार्ड आरो सिकिउरिटि होनानै जों जोबनानै आं बर'बाजार लोगोसे आं हांख्रायहरनो नागिरदों कामेस्वर बर' बिथाङा सिंगार बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो गुरै खावलायहरबाय आरो लोगोसे हांख्रायहरनो नागिरदों मेहेरकwo बिथाङा सासे इउटुबार बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो खावलायहरबाय आरो बेजों लोगोसे जौस्राङाव गाखोफैनो खावलायहरदों चिरां जिल्ला बिसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां धनन्जय मुसाहारि सार बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो खावलायहरबाय আৰু ইয়াৰ লগতে মই মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ ডক্টৰ মাধুৰ্য শৰ্মা ভেটেনাৰী ডক্টৰ বৰবাজাৰ তেখেতক মঞ্চত আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ ডক্টৰ মাধুৰ্য শৰ্মা ছাৰ साबायखर थाबाय बिथां सारमोननिसिम बिथां सारमोनखौ फिन गावबागाव मासियाव जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय आङो सेथियावनो हांख्रायहरनो नागिरदों श्री प्रदीप बसुमतारी बिथाङा जों जौस्राङाव फैयो बिनि थाखाय हायना श्री ब्रह्म बिथाङाबो जों जौस्राङाव फैयो बिनि थाखाय गुरै खावलायहरबाय श्रीमती हायनाश्री ब्रह्म आरोबाव आं खावलायहरनो नागिरदों मिस दैमु ब्रह्म आरोबाव आं खावलायहरनो नागिरदों श्री राजश्री बसुमतारी सार श्री रुबुल बर' सार बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जादों श्री थाजिम नार्जारी बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जादों
आरो मिस कल्पना बसुमतारी बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांखौ जोङो खुंफुङा फालि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों। खाथियाव थानानै गोरोन्थि जाबाय। साबायखर थाबाय। मानव लाभली बे समावहाय आं आरोबाव खावलायहरनो नागिरदों बे सावथुनावहाय मिउजिक दामनानै होनाय बिथां दामगिरिमोन बेन राबा बिथांमोनखौ आरो बेजोंनो लोगोसे बे एखे सावथुनावनो मैखोमै फाव खालामबावनाय सासेबाव आर्टिस्ट फंबाय बिग्राय ब्रह्म बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायहरदों। बिथांमोनखौ खुंफुङा फालि जानानै आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बे समाव लिंसार फंबायाबो सफैनो हाबाय बेनि थाखाय बिथांखौबो जौस्राङाव गाखोनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बे समाव गाव गावनि सिनायथिखौ होफैनायनि थाखाय बाहागो लाफैनो हानाय मानिजाथाव उत्तम सार बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायदों। सारमोनखौ जोङो गिबियावनो खुंफुङा फालि जानानै आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो नागिरदों। बे समावहाय जोंनि दाका जवमwi प्रडिउसार लोगोसे डाइरेक्टर बिथां सारमोनखौ जेन जौस्राङाव गाखोफैयो मानिजाथाव आलासि बिथांखौ गावनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों दिनैहाय बे दाका जवमwi सावथुनखौ जेन बेखेवनानै होयो बेनि थाखाय गुरै खावलायबाय। लिंहरजानाय गासै आलासि बिथांमोन सावथुनाव महरगिरि महरै फाव खालामनाय गासै महरगिरि बिथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। बिबुंथि लाखिनो सानाखै गोबाव समनिफ्राय नोंथांमोना सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दङ। जायखिजाया नोंथांमोना दिनै आं बिराद मोजां मोनदों नोंखौ नुनानै मोजां मोनदों बिराद मानसिफोर दंखायो लोब लोबथार गोलोमजोबथारबाय आङो जायगायानो फुल जागौमोन ना फिल्म देखायसिगोन
लाइट खोमोरजोब्बाय लाइट सेट जाबाय देखायसिगोन नोंथांमोननो देखायनो हानाय नङा दे आदा आदों ससेल' दायो जोंनि दाका जमाय फिल्मा जोब्बाय नोंथांमोननि रिभिउजों खोनासंनो लुबैदों नोंसोरो मारै मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरदो जोबनायखाय बयबो गोदोना नागारनाय